लोगोफोर नै मोनफैग्रा मोनफैग्रा सिधा सिधे एसे एंखावरि गुरनो होननानै थांदोंमोन देहाय, जेबो एंखावरि मासेबो गैया। मोनाबिलिजों आंजों थांदोंमोन आरो बापु ककाइनिफ्राय नै 200 थाखानि जाके जेखाइ बायदोंमोन आङो। ओमफ्राय जेखाइयाबो गोदाना बा गोदान बायदोंमोन, बेबो गोदानानो आरो बुस्थुआ देग्लायनि हेबनाय। ओमफ्राय बांद्राय गेसें जानायखाय मोनाबिलिनो गोदानखौ होनानै आंहा गोजामखौनो लाखिबाय। ओमफ्राय एंखावरि सेंखावरि जेबो मोनदिया नालाय माना मुनिखौनो नै खबायाव सोनानै मुथासे पुरा खाना लाबोबाय आरो दा संलायना जानोसै। गैया गैया एसे देलाय मालाय थांनायनि जेबो लाबानो जायाखै, माने फैग्रा फैग्रि सिधा सिधि थांखाबाय आरो एंखावरिखौ गुरनो मोनगोन खोमा ना, माने फोथाराव एसे दैफ्रा जाहांनायखाय खिजान गुरबा मोनगोन खोमा सानदोंमोन। एंखावरि गांजोब गैयाहाय, मासेबो गैया। दाखालि मोनदोंमोननो फार्स्ट अखा हाजेननायाव, ओमफ्राय दिनै मोनगोन खोमा साननानै थांबाय, गैया खिफिफोर दा मासेबो मोनदियासै आरो ना। लोगोफोर नै आङो अमा बेदर फ्राय एवगासिनो दङ, ड्राय फ्राय बिलाहिजों अमा बेदर दरनैसोजों। ओमफ्राय दा नोरसिं बिलाइखौ होना होनि, हर गेजेरबाबो खाना लाबोबायहाय आङो, गोरलै गोरलै जा सुन्दरि सुन्दरिखा। बिजौ देन्थाखौबो होना होनिहाय। हा आंहानियासो गोथाव जागोन, गावहानिखौसो गोथाव जागोन ना संना लाबोनो खोन्थालायदो आङो। बेनिफ्राय आरो मा मा संनाय जादों दिनै, जिहेथु जोंहानाव खाना दं लोगोफोर, खाना मोनाबिलिया थाखा मोननायनि 10,000 फैसा मोननायनि खाना। र' आं दिन्थिनो नोंथांमोननो, बे मोनबाय थाथों जासिगोन ना आरो इयो एसेल'सै। नै खिजा नायदो दानिया नै लोगोफोर, बे ओंख्रिया मोनाबिलियासो संना लाबोदोंमोन, ला थाब थाब लाब्रा बायदि संना लाबोदोंमोन अमा बेदरजों आलु होनानै। ओमफ्राय आं मा खालायखो बांद्राय लाब्रा माने फोननानै जानो असुबिदा जागोन होननानै रोसि टेब टेब खालामना होबाय आरो ना, नै एसे फुदुंफिनबाय माने। ओमफ्राय आं फवासे बेदर लाबोदोंमोन ना, फवासेनिनो दरनैसो दोनबाय, दरनैसोखौ नै आधा फवाखौ एवगासिनो दं, बेखौ दरनै दरनै ओरैनो ड्राय फ्राय जासिगोन होननानै। आरो दे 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 गुदुंथार। ओमफ्राय आरो मा ओंख्रि संदों र' इखौ दिन्थिनोसै। खानाखौ लोगोफोर आंखौ देखायलाय, खानाखौ गावसोरनाव जाहोआ गारा, आसलथे खोमसि खोमलावहाय एसे एसे कारेन्टनि प्रब्लेम ना, ओंखायनो बिसानाव जाया गारा माने इयावसो जानो फैबाय आरो, माने लाना फैबाय दा जोंनावनो खानाखौ जाहो, खानाखौ माने जोंनावनो जासिगोन आरो। ओमफ्राय नै भाजाया गिलासाव एसे लादोंमोन आरो, बेखौ दिन्थिथ'नांला गाज्रि मोनगोन। नै नारेंबो लाखाबाय, साननि कबि एवनाय दङ, ओमफ्राय बे माबा नेफाफु बिलाइ एवनाय, ओमफ्राय एसे एसे लागोन आरोहाय। मा दिनैनि खाजाया जोबोद गोथाव गोथाव लोगोफोर, पार्टिनि खोथा नालाय ना, गाज्रि मोननाङा आरो। अखा खोरोमदो। ओमफ्राय लोगोफोर देखालाय जा गोसा अखा खोरोमबोगासिनो दङ, मोनाबिलिया खाना जाहोगोनखाय अखायाबो फैखाबाय खोमाहाय, दिनै हर थालांखादो। इहाबो जोहोलाव, इहाबो जोहोलाव बिथाङा न'आव गैया, आंहाबो गैया, बिन्दास जाथारदों साननैसो। दे दे नों खुरदोब्रा ओंखामखौ। नै लोगोफोर जोंना राननायाव राननायाव भाजाफोरा गोथाव गोथावानो जाजोब्बाय। माबायदि मोखोनाया? गोथाव। दे गावसोरनावसो ओंखाम जाहैगोन होननाया, देहाय जोंनावबो जानांगौ। भाजिखौ संना लाबोबाय, इयावनो ज' जानोसै होननानै इयावनो जाबाय आरो ना। नोंथांमोना गाज्रि दे होमबा, दे नों जाग्रोदो जाग्रोदो, हायना लाग्रोदो। नारेंखौबो जानांगौहाय, नारेंआसो उदैखौ साफा खालायो। ओंखामखौबो गेजेरावनो लाखाबायहाय कुकारखौ दिनै। ओइ देन्था, ओइ कुकार माबाखौ इयाव दोनहैथां दोनहैखा। ओमफ्राय लोगोफोर आगै खासेया सोंहरदोंमोन आरो, आब' अमा फिसाया बेसे गिदिर जाखो एसे देखाय नायनो लुबैदों होननानै। नायदो आगै सना, जिहेथु आंहा दिनै लांनो फैबायबो देहाय, ओमफ्राय देरनाया बिदि स्टाइलावनो देरबाय आरो, गिदिरखौ हरग्रोसिगोन आङो, फिसाखौ दोनथ'सिगोन साननैसोनि थाखाय। ओमफ्राय लासै लासै बिदिनो नै नै बे मासेखौ हमबायानो आं, नै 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 लाखिनो दे इखौ। आयौ फाग्लिखौ गिलायलाङोबो आं, साबखांथारो नालाय जि अयथासार गाज्रिखा। आयै सनाफोर र' दे आब' दे र' खिनिखौ लाखियाबा जानाय नङा। অঁ অঁ বস্তুটো ভাল আহেনে? দামো আছে নহয়, ভাল নাহিলে। হে ষ্টেণ্ড আছিলে হেৰিয়ৰ, এই দুইটা পেক। অঁ। খুলি আনি আপোনাৰ গলি গলি চিনি পায়। হা, অঁ। সিহঁতৰ আকৌ সদায় এটা এটা এৰিয়াহে দিয়ে, আমাৰ আকৌ গোটেই সৃষ্টিখন। ডাঙৰ ডাঙৰ বস্তু আহে চাগে ন ইয়াত? অঁ, তাততো চাই বহুত পচন্দ লাগিয়ে লৈছিলোঁ। এতিয়া ফ্ৰিজ, অঁ, ফ্ৰিজো আহিছে। অঁ, বা কিমানৰ ফ্ৰিজ এইটো? মোৰ ৱাশ্বিং মেচিনহে লাগে। অঁ, এইটো গল গল নুনে এইটো দেখোন। টিভি এটা নমাই থৈ আহিছোঁ আপোনাৰ 50,000 নে কিমান। ভাল আহেনে বাৰু? চকী এখন আছে 50,000 টকা, গাড়ীত নধৰেই, নমাই থৈ আহিলোঁ। অঁ, ঠিকে আছে দে। কিছুমান এই গডৰেজবিলাক ওলাই, এইবিলাকো দিয়ে আছে তেতিয়াহ'লে। বস্তুটো হেভি নহয় নি বাৰু? বেছি পাতলা পাতলা লাগিছে দেখি। আপুনি এইবোৰ not বল্টটো ফিটিং কৰিলে মানে আপুনি ভাল গম পাম ন। दा गरमाव थांबालाय जोंबो थांफेराखै, दिन थांसिगोन नालाय जों। এনেই অকণমান জকাটো মিলাই দিয়া হোঁ ন, খুলি কেনে। হা, নহ'ব কেলে? আমাৰ কাম নহয় মানে, কাম নহয়তো নহয়, আৰু টাইমো নাই আমাৰ। টাইমো নাই। মোবাইল নম্বৰ কৈ দেখোন, লাষ্টৰ চাৰিটা। 600। फाय नायनोबा फाय, फिटिं खालामनो फाय। थांबायहाय नायनि। आयु, बैसागुनि फ्लिपकार्टनि नै सामानानो मोनफैलायबाय जोंहा लोगोफोर। बैसागुनि शपिं, एबार आङो उसुंखौसो शपिं खालामनाय जादों। औ, माबा बैसागुसो नांनाय जादों। मोदोम देहा सोलेर जेबो बैसागु नांथ'वाखैनो जोंहा। ओइनो लोगोफोर दा अलरेडि फिटिं खालामबासो गम मोनगोन आरोना, मोजां नुगोन ना नुवाथाय बुंनो हाला आरो आङो। भिडिअ खालामगोन ना इयाव खालामगोन? इयाव खालामब्रा, बारान्दायाव। ओइ स्कुटिखौल' साइड खालामला, खालामना ला। अ, बुस्थुखौ इयाव सुना नायनांगोनहाय बाबु। आङो सिन्थासो जाबायहाय, लाबोनाया लाबोदोंसो हय। दे साइकेल, नोंहाबो साइकेल अर्डार खालामदो। बेसे? हा हा, 4000। दाब्रायबाय था आरो साननैयावनो भस्म। नोंनाथ' जाबाय। हा, हामबाय ना हामाखै नोंनिया? नोंनि साइकेलनि बेमारा हामबाय ना हामाखै? खै थुख्रा जाखो दे खोन्थालाय। जाल्ला, 10,000नि बायबाबो 10 दिनबो सलाया इसोरो, ओरैबायदि जोलैनि बुस्थु। मा जाखो? थांलाय। औ, आयु, लायलाय सेखाखौ न' सिंनिफ्राय लाय। बे मेकारनि माखासे दंखायो दे, सिन्था गैला। बुस्थुआ डाइरेक्ट फिक्स खाबाय हय बुरियाखौ। मोजां नुदों नाखै? मोजाङानो नुदों। आदसा लागाहे आबि उवालावसो माबायदि नांगोन? माबासो नांगोन माथो, माबा नांगोन बिदि स्क्रु बिदि सोग्रा बिदि ड्रिल मेसिन। ड्रिल मेसिनखौ नांगोन ना? ड्रिल मेसिनखौनो बायना लाबोनांसिगोन एबार जोंहाबो। मेसिनखौनो सलायगोन दे इखो। लोगोफोर, नेलु नेला मेकानिक सिस्टेम गैया, फिसालायानो मेकानिकखा आधा आंना, बेखायनो नै होख्लायबाय बिमा फिसाला सानैजों मेजारमेन्ट लायै लायै बानायगासिनो दं आरोना। दाना माने फिटिं खालामगासिनो दङ। एबार फाइनाल जासिगोन ना आयुक? जाखांबाय। जाखांबाय, आरो मोननैल'सै। नटखौ टाइट खालामबानो जाखासिगोन। अह, दा लागायनायासो जादों दा ना? दा उवालावसो। उवालाव लगायनायासो। हा, 50 थाखा नै दानाबा नोंनो 50 थाखा, उवालाव लागायनायनि 200 थाखा, इदि हरबालाय 2000आनो थांबाय ना? एसे गोबां। मारै दे सोरमान खस्थ' खालामो। ए देलाय, अबाव थांनो ओंखारदो? ए अ अ देलाय, बिदा नङा, ओइयावसो ओइ सुनायनि सिद्धा दोनगोन सायाव। नाय, खिरखि खाथियाव दोनलाय, माबायदि जागोन ओरै नायनि। इदि नङा, एखिजासो ओरै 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 लांबाव लांबावथार। दा मायाव दोनगोन दे, दोननो जायगायानो गैया। हे इसर, ओरैसो बायनाय जाखो ना माखोब्रा बेखौलाय। इखिजा दोना, इखिजा ओंखाम संनाय खाथिथार जागोन। नै इखिजा दोनलाय बुस्थुआ, इखिजा दोनलाय। एसे लांबावब्रा, इखिजा लांबाव, इखिजा लां। अ, ओइ सायाव माबा काटफोर माबा दोनखानानै खालामनांगोनहाय। दा मिस्ट्रिया फैबासो मिथिसिगोन र', आं हमनि।